आदै भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंनिखौ बयबो लाइक खालाम गाइखेर साहा ओमफ्रायो दासो न'आव सफैदों आङो न'आव सफैनानै दाबो ड्रेस चेन्ज खालामथ'वाखै बिराद मेंबाय दसे थाथ'बायसो जिरायनानै ओमफ्राय नै बानलु फुलि लाबोदोंमोन आङो थफ्लाया ओरैबायदि मोननै मोनथाम थफ्लामोन ओमफ्राय ब्लगखौ खालामनो मोननाय जायाखै बाजाराव हनै बानलु बिफां बायनानै लाबोलायबाय आङो गिदिर पेप्सिकाम ना मा होनो बे बानलुखौ दिन्थिनि नोंथांमोननो केप्सिकाम ना मा होनो बे फुलि बिहा ओमफ्राय फिसाखौबो लाबोदों बायनानै फिसा कफि बानलु नै खख्लिं फिथाइ खानोसै खख्लिं थोसिगोन उनाव माबाखानांगौ ना बनांदो माना अदाब गोदानाव फुजा होनसै ने आंहा दिनै जाबाय अदाब गोदानाव फुजा होबाय बोरै संनो ना अदाबा आंना दाजेननायसो दाख्लैनिफ्रायनो माने एसे खालामनानै दानानै दोननायमोन अदाबखौ आइया ओमफ्रायो दहाय फुङावनो भिडिअ बानायनो होननानै दहाय फुङावनो लिरस्रोखांबायबो हायानो गावफिनजोब्बायसो दायो आङो डिउटियाव थांदोंमोन फुङाव बानायनो हास्लाबलाङाखै बिनिखायनो दासो फैनानै नै 4टा जाबाय ओमफ्रायसो दासो बानायगासिनो दङ हास्लाबा दाबो जागासिनो सान्दुं गैयाबा बानायजायाना बेखायनो नैबे खख्लिंखौ रुनानै जागोन दिनै फार्स्ट अदाब गोदानाव खख्लिंखौ रुजेनसै नै माबा दङ जोबो बे फांसेनि बा फांसेना जायाखै र' बेनो जाबाय जायो माबा गारना होगोन आंहा मालाय गोथाव हरा गोबोरखि हासारा एसे हखांनानै हर
जाबावनांगोनदांलै एसे जावनाङा जाबाय बेनो बिसि गोथौ बेयो मोनसेया नैबे मोनसेया दाउ एरगोन दे थाल लानांगोन बेखौ सिङाव होनसै ओंखायनो एसे जाबावनांगौ नामा सानदों जाबाय गासोबाय जा मोस्रोम जाथि दङ गारि खेंख्रा गासोबाय थाखो दे खेंख्रा नङा माथो फांनै आयौ जा मोजां गोदौबाय माजों एरनांगौ आं दाना आइया एरग्राबो लाबोआखै सामस जा मोजां गोदौबाय अराबाबो साखिनायनांगौ ना आरे मोनथाम हरबाय गोथाव जाबाय खख्लिङा जाबाय आंना नै जा मोजां गोदौबाय बिराद साइसनिनो नायलाय खख्लिङा जाबाय दायो गाइखेर साहा फुदुंनोसै गाइखेर साहा बे जाबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना फोरमायहरलाय आंनो आंना अदाबा मोनबेसे जानांगोन बेहाय मोनसे जाबावनांगोन बायदि मोनदों आङो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों आंनो एसे फोरमायनानै हरदो आइडिया हरदो आंनोबो अदाबा मोनसे नांबावगोन नामा नोजोरियाजोंबो नायसै एसे बेनिखायनो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर नामा दे लोगोफोर ओमफ्राय बेथ' जाबाय दायो गाइखेर साहा फुदुंनोसै ओमफ्रायो जानोसै फुदुंनायाथ' जाबायानो नालायथो आंना ओमफ्रायो दायो आङो खख्लिङा जागौमानि साहाया जागौमानि नैबे बेसरखौ फुनानै लाग्रोनोसै बेसरा दुन्दिया एकदमबारे नस्थ' जाबाय दुन्दियाखौनो मोनजानाय नंला बे बेसरा गासिबो बेहाय थाजोबनांगौबा बेनिखायनो बे बांद्राय जायाखैना बेसरा बेखौ फुनोसै ओमफ्राय माखासे जानायखौ दोनसै दुन्दियाया एसे मोननायनि बेगर बेबायदि खालामसै दायो बेसरखौ फुनसै आङो माबाया साहाया जागौमानि ओमफ्रायो आरामसे लोंसै नोंथांमोनजोंबो आरोबाव शेयार खालामसैलाय जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंनिखौ बयबो लाइक खालाम ओमफ्रायो मोजां कमेन्ट्सफोर हरबानो जाबाय सना नार्जारिनो दे आगैमोन आरो आब'मोन आदामोन फंबायमोन गासैखौबो ओमफ्राय बेसरखौ फुनानै लाग्रोनोसै आङो दायो होमबा बिदि बारा लोङा मालाय आब'आ मालाबा जाफै मेथाइ गोथाव मोनथिबाय सिरि लाबोखै ए मैगङाव आयै उफादाय गुदुंथार सिथ्रिखौनो लाबोआसै नालाय दे आं गाबोन लाबोसै खनसे गाबोना बेदर गाबोन सुफैनांगौमोन गाबोन सुफैनांगौमोन गाबोना बेदर खख्लिङा नै जादो
फैगोन ना मिथियाना आं एसेल' रोंदों आरो गोरलैसो खारनाया संख्रि होदों अदाब गोदानाव दिनैसो रुजेननाय बा संजेननाय नालायथो लामायाव मानसिफोर जिरायनानै दङमोन बिसोरनो एसे जासिहरदों आङो एसे जानाय नायथोंसै अदाब गोदानाव रुनायखौ आरो खख्लिं फिथाइखासोना एसे जानो लुगैयो बयबो बेबायदिखौ बेखायनो एसे होनानै फैबाय आङो दायो ओरै बिनानाव फैदों फंबाय बिनानाव आइया खोनादोंब्रा जोंना जानायखौ नुखाबायबा ना जुवेल मानो होबावनांगौ नै ओरै सिखिनांगौ जाखौथ' जायो दा संख्रिसो नांबावगौसोमोन संख्रिया दैया बुरजामोन ना आं एसेल' दैयानो बांद्रायदों एसे जाबोदो आं जुवेल जादो मा जेबो जाया जाम्बा बिदिखौ जानांगौ बिदियासो मेथाइखौ जानांगौ मेथाइखौ जानाङा मेथाइफोरखौ जानाङासो बे गोथावसो बे जेबो हासार गैयाना बाहाय हारसिङैनो नेचारेल रज'नायसो हायाव बिदिनो फिथाइखौ जानांगौ जाफैब्रा जाफैबानो जायो ओरै बारस'दो जाफैदो ओइ जाखाया नुदो जा गोथाव जायो खख्लें रुनाया आं नोंसोरखौ फैगोन ना मिथिबासो बुरजा रुगोन गोरलै गोरलैना खासावा ओइ लामायावबो गोथाव मोनदों बैसोरबो गोथाव जादोंथ' होनना बुंदों गोथाव ना हैना बिमा औ हा औ बय अदाब गोदानाव रुनानै दिनै बनि खालामसै होननानै गाबोन सनिबार ना गाबोन बनि खालामला अदाब गोदानखौ दिनैनो खालामखानोसै होननानै खालामदों जा गोथाव जायो दे दा बेसर मैगं सायगासिनो आरो फाननो नागिरदों सुनानै हरसै एसे फानसै जोंहा बेसरखौ बे माबानायखौ प्लास्टिक लायदो लांदो बाजैया सिलाजों थ'दो सिलाजों दायो फैबाय आं माबाबाय बाजैनो बेसरखौ माखासे फानहरबाय बे दुन्दियानिखौ फुनानै ओमफ्राय दायो दिनैनि भिडिअ आंना बाहायनो जोबथ'बाय नै जा खामानि न' बां जेबो सिबस्राङाखै जेबो मावाखै दाबो रायजासिगोनसो होमबालाय दिनैनि भिडिअआ बाहायनो थाथ'बाय बयखौबो बाय बाय